फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि जासिहरबाय आरो खुलुमबाय। रायजोफोर, आं दोंसे खन्थाइ लिरदों बिटिआर गोरोबथानि सायाव। गोरोन्थिफोर जादोंबा निमाहा होदो। खन्थाइनि मुङानो जाहैबाय बिटिआर गोरोबथानि गोहो। हिमालय हाजोनि सेरफां फैलाव गुवार हायेन, गोमजोर बड'लेण्डनि बिखाजों जिरि जिरि बोहैलाङो गौरां दैसा। लानानै थाङो मुलुगाव मोनसे सान्थिनि खौरां, क'क्राझारा दा गोजोननि नोगोर जाबाय। बिटिआर गोरोबथाया मोनसे गोदान सोरां लाबोदों, बयनोबो गोजोन आरो जौगानायनि लामा दिन्थिदों। आगोल जोबनो गैयै गिनाय, नांज्लायनाय आरो बुलाय सुलाय, दायो गोजोन आरो मिजिंआ रोखायै जोंखांदों। माखासे सुबुंफोरा बुङो बिटिसिनि गोहोआ गैला, बर'फोरा गोख्रों नंला आरो जेनबाय। नाथाय सैथोखौ बयबो नुदों, बर'फोरा थार बिजिरनाय, मान आरो गोहोखौ बांसिन मोनबाय। दानिया बड'लेण्डनि CEM आबो SP आरो DCफोरखौ बिथोन होसै। बायजोनि गोबां गामिफोरा हाबदेरबाय। रोजा रोजा बर' फिसाफोरा बड'लेण्डखौ गोमजोरसिन खालामनो लोगो लाफैबाय। बायजोनि बर'फोराबो आलादा गावखुंथा मोनबाय। सिमांनि थाखाय गोख्रों मोनसे गौथुम। दा बिसोरो गोग्गानानै गसंनो हाबाय। बर' रावा आथिखालाव गनायजासिननाय जाबाय। आसामनि बिखायाव बियो गावनि मुंखौ आरजिनो हाबाय। मोनसे मावख'आरि राव, गोग्गाथाव आरो जोंखोल जाबाय। सिगाङाव जोंनि फरायसालिफोरा बेसेबांबा गोबाव नेयोमोन, बिजाबफोरा गोबावजों फैदोंमोन, सोदोबफोरा गोरोन्थिमोन। नाथाय दा गोदान बिथोनगिरिनि जोथोनजों फरा बिजाबफोरा थि समाव मोनफैयो। जायफोरा मोनसे समाव सिलाय लादोंमोन, दा गंसे अख्रांनि सिङाव गोजोननि थाखाय खामानि मावो। बिसोर अननाय आरो हेफाजाबनि आखाइजों दायो गासै हादरावनो जिउ खुंनायखौ साबसिन खालामो। प्रमद बर'नि लामा दिन्थिनाय, गासै हादरानो गोदान मिजिं, थांखि आरो नोजोरजों गिदिर आरो रोखा। बियो बड'लेण्डखौ गोथार गोसोजों दैदेनो। गासै 26 हारिफोरा गसंथेयो बड'लेण्डआव जयै गोख्रों। बिसोरो गोजोन आरो सोलायनायनि थाखाय खामानि मावो। मोनसे बेबायदि इयुननि थाखाय जेराव बयबो गोरलैयैनो थानो हायो आरो जौगायो। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बड'लेण्डआ गावनि जायगाखौ थि खालामबाय। दाङाबाजिनि साननायनिफ्राय लानानै गोजोन मेथाइसिम, बेयो गोख्रों जौगाफु भारतनि थाखाय मोनसे बिदिन्थि जानो हाबाय। बड'लेण्डआ गावनि गोहोखौ दिन्थिबाय। बिनि खौसेथिया रोखा आरो जोंथि जोंखाङो। बेयो आसाम बिधान सभाखौ सामलायनो हायोसै। गासै 26ता हारिफोरनि गोजोन, खौसेथि आरो जौगानायनि थाखाय बिटिआरआ मोनसे आलादा रायजो जानो हानाय गोहो दंसै। हे बिटिआर, जोंनि मिजिं आरो सोरां, नोङो जोंनि खोमसिखौ स्रां खालामबाय। नोंनि गोजोननि सल'आ अरायबो थागोन आरो जोंनो लामा दिन्थिलांगोन। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों। जय बिटिआरनि।